Hello guys, नै जों सफैबाय दिल्लीयाव फैनाया हारियारानि गुरुग्रामावहा केम्पआवसो दोनग्रोदों जोंखौ नै बिसनाया आथिं हौवासाफोरनि केम्पमोन बेथिंगालि टयलेटआबो बेबायदि आरो हेलो गुड मर्निं नै जा ब्रेकफास्ट जानो थांसै नै लोगोफोरा नै जों ब्रेकफास्ट खालामनो फैदों ओमफ्राय नेक्स्ट मर्निं नालाय ओमफ्राय गोदानफोरबो फैलांथारदों जोंहा हराव फैबाय नालाय नै ब्रेकफास्ट खालामनायाव जा बुरजा मानसि दंमोन ओमफ्राय बिथिं हिनजावसाफोरनि एक्सट्रा होदोंमोन नालाय जों बेयावनो फैबाय नै ब्रेड लादों थालिर लादों दे बिदिबा नायलांबाय थादो जानायखौ दिन्थिथ'ला थांसै जोंहा बेरायनो नै बेबायदि थांगासिनो मालाय NYKS नि भलन्टियार गोजा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय फैदों बयबो दायो थांगासिनो जोङो दिल्ली बेरायहैनो नागिरदों बबे जायगायाव थांनाय जागोनथाय आग्रा ना आग्रा थांनाय जाबा थांसिगोन Hey guys, I'm also there. नैबे जाबाय सेम्बेल गाइस दिल्लीखौ बेरायहैनोसै जोङो दिनै सानसेयाव बेरायजोबनो हाबासो हाबाय नङाब्ला गाबोननिफ्राय प्रग्राम मेट्र' गाखोदों सिरि सिरिनो नै लोगोफोर फाइनेलि आं मोनफैमारबाय लाल किल्लायावहा ओमफ्राय गोजामार आरो दै इथाफोरा गोजा गोजा आरो ओमफ्राय 80 रुपिस लादों बेयाव हाबनायनि टिकेटआ मेलाबो जाबाय थाखादोंमोन ओमफ्राय नै बैथिं सायाव इण्डिया फ्लेगखौ नुनानै जोबोद गोजोननाय मोन्दोंमोन हाबबोबाय जोङो हाबबोनानै बे सिङावहा जेनेबा मार्केटबो जायो आरो मार्केट दखान होदों ओमफ्राय जि दाम बेसादफोरा ओमफ्राय बेसादफोरालाय जि मोजांखा आरो मोजाङालाय ओमफ्राय जेबोथ' लाखायासै जोङो ओरैनो नायनानै फैबाय आरो बायनो हाखाया नालाय ओमफ्राय नै नायलांबाय थादो नोंथांमोना लाल किल्लाखौ बैथिं लिरनाय दं बैथिंगालि नै नै जों गिदिं नायजोब्बाय आरो नायनानै बिथिं फरेननिबो मानसि बहुद फैयोलै ओमफ्राय नै लाल किल्लाया बेखिनियानोमोन आरो नै फैयै राजघाटआव सफैलायबाय राजघाटआवहा टिकेट जेबो दाननाङा फ्रिसो राजघाटआव हाबनाया सेन्देलबो सोनो मोना आरो बेयावहा दै ओमफ्राय जा मोजांखा भिउखौ नायनानै जोबोद गोजोनो थाबाय थानो गोसो जालायलायो आरो Mr. Rupam Jyotinath. Jyotinath, and I am from Assam. Nice to meet you. No, Bapu. Oh, Bapu means Mahatma Gandhi. सानिफ्राय नायहरदोंमोन नालाय भिउआ बेबायदि आरो सानिफ्राय नायहरबा सिंखौ बेबायदि नुदों आरो नै बेयावहा अन्थाइ आरो सिङाव ओमफ्राय ग्लास आरो सानिया गिदोंमोन थेवबो गाना नायनायमोन आरो मादिमोन होननानै ओमफ्राय नै फैदों जोङो फैनानै सिंथिंगालै हाबलांनोसै आरो बैयाव सेन्देल लाखिनांगौ आरो सेन्देल हाबनो मोनानो सेन्देल लानानै जुथाफोरखौ जों खेवनानै दोनबाय बेयाव नै जों हाबबोबाय आरो सिङावहा हाबबोनानै नै महात्मा गान्धीनि माबाया जोंबाय थादों ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांदों ओमफ्राय नै जों ओंखारबोनानै सेन्देल जुथाफोरखौ गाननानै ओंखारबोबा भिउआ बिराद मोजां आरो दै थानो गोसोआ बिराद गोजोननाय मोनलाय बिथिंजाय मेथ'काबो दंमोन नै भिउआ जि थाबाय थाथावनाथार बिफाङाबो जि मोजां कलम खालामनो हादों दे बिदिब्ला दोननोसै नोंथांमोना मोजां मोनब्ला साबस्क्राइब खालाम लाइक खालाम थेंक